আপনি অন্য একটু স্যার গেছে যে আতাতের বিষয় ত্রিপুরাল্যান্ড রাজ্য গঠন নয় নিয়ে বিজেপি এই জোট যে ত্রিপুরাল্যান্ড রাজ্য গঠনের পক্ষে তখন এটা জনগণ বুঝে গেছে এবং ওনারা নিজের তাদের জোটের যে বন্ধন হয়েছিল জোট যে করা হয়েছিল তাই লঙ্কা যতনা जों दिनै नरन गोसोखांगाव फाइसा पयमेन हिंगै फाइनाय एडिसिनि चंमारिबो जिनि किजिं खाजाक दङ त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी बाय आईपीएफटी त्रिपुराहा जों थानसाख्लायै जे दंमोननि आसुगथायरबो जों बादायनाय अराव साथायग्लायो कखुर सबआं जे बदल दङ गुंग्रुं बदल रक दङ बरक त्रिपुरालेण्ड हास्टेन गसिबै थानसाख्लाय फायदि जों चंमारिबो गोदाल लायै गाहामख्लाय जों चंमारि यो बादायलायगोन हिनगांगै जों आबोनि बागै गियारांजा आरो कुनु ताई इंक करी तिनी कगनो जों जेहेतु त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी तिनी पार्टी नि बुङो त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी त्रिपुरालेण्ड दङ जागो त्रिपुरालेण्ड तिनो जों दा जरा तिनी अजागानि जों कुतुलिया जों कुतुलियावैनो एडिसि चंमारियावबो जत बदल नबसुं लामसगो थानसाख्लाय मुंसा मुंसु बदल रगै जों कक सालायबो दङ ओमफ्राय एडिसि चंमारि आं जे खानामानि एबा फायनाय बिसि गोताल' सोंसिनाय ओमफ्राय बिसि गोसामो ओंखाय साख्लाय जागनाय बिसि गोताल फायसिंगाय चंमारि होननाय आवहायनै जों किसा मोनहारंखाय जों सालायनानै कुलायनानै जत बायनो जों जरा माननाय आं कुनु बदलनि बुमुं आलगाख्लाय साया जत बदल न फायदि जों थानसाख्लाय बासालायनाय हिंगाखै जों बासालायनायनि बागै जों मोनो त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी ताय आईपीएफटी त्रिपुरा हाबो बर' गावहायनो होनै जों सालायमोनिबा बर' गावोन बागै गसिबो तियारबो दं अबंगाय कायसा कक ताई कायसा कक गांखाय आईपीएफटी थांनाय फेब्रुवारि थांनाय जानुवारि 4 तारिख 2018 बीजेपी बाय बर' गिजिं खालाय गिजिं खालायमानि यागल साखा और आर्थ सामाजिक सांस्कृतिक शिक्षा भूमिर अधिकार ताई भाषा उन्नयन नतियै स्वराष्ट्र मंत्रकनि तलाव कायसा हाई लेवल मनिटरिंग कमिटी नाय ओ हाई लेवल मनिटरिंग कमिटी आबनो आमजगै नायै याकै आबनो सामदांनाय तेबो साजाकमोन इंकाय आरो त्रिपुरालेण्डबो दङ हि सामानि फिया हाई लेवल मनिटरिंग कमिटी जेखुनु त्रिपुराव फायका बर' गमालायखा मालायमानि यागल साइमानखा तामो साइमानखा जे आरो टार्म्स ऑफ रेफरेंस जेखुनु कमिटी खाकांगाय और त्रिपुरा सरकार फानंगदों भारत सरकार फानंगदों कमिटी खाकांगाय बनो कायसा खुमयावरिउ कपरगयखाय केयर नि आरियो नमसुरातै नोंथांमोननाय हाबमानाय होनाय अ आरि खुमयामानि बिसिंग त्रिपुरालेण्ड न तुयै बरक जे आमजगनानि अ आमजगनानि कक थाइकरि आमनि बागै हाई लेवल मनिटरिंग कमिटी आमजगै मानलिया आबोनो यागलो अंकाय सांसद ऋतव्रत बनर्जी बर'नि सांसद राज्यसभानि सांसद पश्चिम बंगनि ओंखाय अर तो आफायंनाय दंखा त्रिपुराव ताइमोन त्रिपुरालाय मानसिनाय ओंखायबो ब स्वराष्ट्र मंत्री को कायसा
प्रश्न खालायखा सुंमुं बिनि सुंमुं कायसे बरखा राज्यसभाव साख्लायजागोन बागै अ सुंमुं साखा जे त्रिपुरावो आलका खालाय हास्ते खाजांगोन हिमानि IPFT नि दाबिबाय हाई लेवल मनिटरिंग कमिटी अ मानित दं ओंखाय स्वराष्ट्र मन्त्रकनि जे स्वराष्ट्र मन्त्रकनि राष्ट्रमन्त्री मोजां हांसराज गांग्राम आहिर 21 तारिख मार्च 2018 नंखना अ सालो साख्लाय रिखा राज्यसभाव जे आमहाय कुनु कग्रै एवं सरकारनिबो बुंफैया फिया बर' मेमोरेन्डाम रगले रिमान दं आसुकनो फिया आबनतुयै हाई लेवल मनिटरिंग कमिटी व दागे जागिया अ खमयमानि बिसिंग गरै हिंसा जाखा ओंखाय ताबुको खायसे लुकरक जतन सिना नांगौ जे IPFT जेंगो खालायमानि टाइमानो जुट खालायमानि पिचिं खालायमानि BJP बाय आरो त्रिपुरालेण्ड हास्ते न नाहारै बर' पिचिं खालायमानिया आवनि बागै न बर' टाइमानो त्रिपुरालेण्ड हास्तेनि बागै ताबुक कक सालायो कारण आबो सानजांमानियो गरै ताबुक बर' ADC न तेबो फान्ड बक्सिनन बागै कक सावो किन्तु ADC न फान्ड बक्सिनन बागै हिंखाय टाइमानो BJP रो बसाय दं फियामा त्रिपुरालेण्ड हास्तेनि बागै हिंखाय कुनु कक साया ताबुक जों नरक जतन सायबनो थांनाय टाइमानो स्नि साल अक्ट'बरनि थांनाय दिनै बोसोर दिनै चार साल स्नि साल स्वराष्ट्र मन्त्रखौ बर' आसलायो गुरुखालेण्ड बेबायदि ओमफ्राय अ जागायाव चिनिटिभिबो आसलायमान खामो ओमफ्राय सालायमानिबो गरै हाई लेवल मनिटरिंग कमिटी खामानिबो गरै हिंखायबा दाबो बर' फैसा अनसलायखा बर' बुजिलायखा ओमफ्राय आवनो जों आन्दलन मा खालायनाय बर' फायनाय 15 अक्ट'बर 15 साल अक्ट'बरनि 15 साल बर' टाइमानो 24 दाम रमै ADC आमचायनो खावै दोननानै केव थांमाया फायमाया खालायै बन खालायनानै बागै बर' जे साख्लायमानि अ बन जे बर' बुजिखा अब जों तेवैसा लुकुचाबानि बिसिंखै पाल खालायै लुकुचाबा खालाया हांखाय अ सानमुंनो जों तिख्लायथि मैया आवनि बागै जों त्रिपुरालेण्ड सानोबा जों अ टाइमानो 15 साल अक्ट'बरनि 15 साल जे बर' बन रोंमानि अ बननो जों जाव जाजागो जों बर'नो टाइमानो दुबो दुमसाव कबलखाय दुबो दुमसाव सापर्ट बखाय ओंखाय अब ओंखाय चिनि कक ओंखाय तेगायसा कक ओंखाय जों अब नायो त्रिपुरालेण्ड माननानै थाखाय पलिटिकल पार्टी बा थंग्रुम बदल दङैनो मानो फिया जत थंग्रुम बदल थानसाख्लाय जे साल जों मेमोरेन्डाम कायसाब दस्तखत खालायलायै बुमुं सिलायै जों तारमाने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिसिङाव साननाय आनि पइन्ट दङ माननाय अ साल 3 पइन्ट के दङ नर जतन साइमानो आनफ्लेजे साइमानो केवल 3 से फाइकेना हुल्लं सायो कक त्रिपुरानि सावतां कक त्रिपुरानि दा आंनो कक त्रिपुरा थांनो फायो हुल्लं सायो आयंनानि टाइमानो आरो आरैनो तुइ नांलाय याबाय जों दहा ओंखाय त्रिपुरा सरकारनि थानि चिनि कबक दं ओंखाय दाबो जे बर' कमिटि खालायगा दिनै खानावो अ कमिटिनि बिसिंथि फानंथं जेसा फानंथं चिनि हा त्रिपुरानि हा मिजोराम बाय दाव जे सकाकजागना नाय दंमानि खाकजागना नाय दंमानि आबो त्रिपुरा सरकार गाहामख्लाय नायथं आमजगथं आबनो सल्युशन खायथं आबनो चेरथं आबो जों
त्रिपुरा सरकारनि थानि जोंनि गयमुं जोंनि सानमुं